Hai लोगोफोर नै जोंहा दुब्लिबारियाव फट' दिखांनो फैदों आरोना मा होनो खासि बिबाराव ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे देखायलांसै मादि मादि फट' दिखाङो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांथारदो लोगोफोर दिनै बोथोरा बांद्राय गरम नङा आरोना सान्दुं गैया माने अखा दोमैलु जाबाय दं ओंखायनो फट' दिखांनो फैनि होननानै फैबाय आरो माइ गेजेर गेजेर थांबाय दं जों दा खासि बिबार नागिर नै खासि बिबारफोरा नेंसोबाय थाफैनाया नै लोगोफोर जोंहा सफैबाय खासि हाग्रा खासि बिबार गेजेराव लुवार बाबा मोनथिला जागारगोन ना लुवार बाबा आयौ दे नै आं दिखांगोन जिबरा मोनदै खिनिखौ नाय सोलोंबाय सिख्लाफ्रा हाय जुमका गरम दासो एसे सान्दुं दुंखांदों जा गरम मोनबाय अबस्था गैला लोगोफोर फट' थिखांबाय लेंफुथाजोब्बाय दा आरो मायाव थिखांहैलायनोसै दा लवार दोङो ना लवार अरजा थिखांना बाय केमेरामेनफोरा जोंनि फोथारा जा ग्रिनि जाना दं लोगोफोर नै माइ ओंखारबाय न'आव थांबाय थानोसै जों लोगोफोर फट' दिखांखांबाय आरोना बैयाव दिखांदों बैयाव ओमफ्राय जा लवार दोङोलै आयु फट' दिखांना फैबाय एसे इयाव ओमफ्राय दा न'आव थांसै बाय लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बांद्राय बानायबाय थाला